गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। जों दिनै नैबे खालाराव समाजारि बिजोङाव ओंखारनायनि जाहोनानो जाहैबाय आयदा गोदान अरुनदय फर्म फिलापनि मुङाव 500 राङै जाख'नायनि सायाव फंनैसो बुंनो आवगायबोदों। खोथाया जाहैबाय थांनाय मार्च दाननि 8 बा 10 खालारनि गेजेराव जोंनि रामदन्दिखारि गामि जौगा आफादनि सिङाव थानाय 9 नं वार्डनि सिङाव थानाय 2 नं ल'नि गामिनि थागिबि मुस्लिम बर'आ गासै 120निख्रुइबो बांसिन दुखिया रायजोफोरनिफ्राय अरुनदय फर्म फिलापनि मुङाव 500 राङै जाख'दों। दा बे 500 राङै जाख'नायखौ जोङो दुखुथिया रायजोफ्रा जों गोबां दुखु मोनदों आरो गाबखांनाय फैदों जे जाय समाव सरकारा अरुनदयखौ बेसेन लायाजासे दुखिया रायजोफोरनो होनाय जादोंमोन, बे समावहाय बोरै सुफुंलाय एबा फर्म फिलाप खालामनायल'आवनो बोरै जितेन बर'आ दुखिया रायजोफोरनिफ्राय 500 रां गाहाम लानो एबा जाख'नो मोनखो, बिनि सायाव जोङो जोबोद दुखु मोनदों। बेनिखायनो बे समाजारि बिजोंनि गेजेरजों जों खावलायदों जाहाथे बे जाख्ल'गिरि दायनिगिरि जितेन बर'खौ आयेननि राहा लानानै जाहाथे सरकारा खायो आरो खानांगौ। आरो लोगोसे खावलायो जे साननै सानथामसोनि उनाव बिथाङा जुदि 500 रांखौ साफ्रोम दुखियाफोरनि जुदि फिननानै होआब्ला जोङो आरोबाव आयेननि राहा लानो गोनांबो जागोन। आरो खावलायो जे दिनै बे समाजारि बिजोंनि गेजेरजोंनो जाहाथे बिथांखौ आयेननि राहा लानानै खानांगौ होननानै जोङो गासैबो नारसिननाय जादों आरो दाबि दैखांदों। गोजोन्थों।